खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि चराइदेव जिल्लानि काकतिबारि पुलिस थानानि असिखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय असि शरद शइकियाया गावनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखाय बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय रिपर्टनि बायदिब्ला जापिधारा ओनसोलाव सासे हिन्जावसा फरायसाखौ माखासे दुथांफोरा गाग्लोबदोंमोन बे जाथायखौ लानानै पुलिसनिफ्राय मदद हास्थायदोंमोन नाथाय पुलिसआ जाथायथिलियाव नांगौ बायदि समाव नुजाथिफैयाखैमोन गोबां आरज खालामनायनि उनाव माखासे सम बारलांखांनायनि उनावसो पुलिसआ नुजाथिफैदोंमोन बे जाथायखौ लानानैनो काकतिबारि पुलिस थानानि असि शरद शइकियानि हेंथायै पुलिस थानायाव अजद दैखांनाय जादोंमोन बेनि उनावनो जाथायनि सायाव नायबिजिरनानै गावनि मावनांगौ बिबानखौ मोजाङै मावैनि थाखाय असि शरद शइकियाखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय आसाम अरुणाचल प्रदेश सिमनानिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों उदालगुरि जिल्लानि माजबादनि लालपानिनि हाग्रा ओनसोलाव हा सिङाव फबनानै दोननाय गोबां हाथियार आरो गुलि हमनो मोननाय हाथियारफोरा जाबाय गंथाम AK-47 राइफल गंद मेगजिन आरो 620 गोथां गुलि उदालगुरि पुलिस आरो माजबाद पुलिसनि जथायै अपारेशन खालामनायावनो हाग्रा ओनसोलनिफ्राय हा सिङाव फबनानै दोननाय हालोदाव बेफोर हाथियारफोरखौ बोखांनो हादों नाथाय हाथियारा सोरनि बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों उदालगुरि पुलिस थानानि पुलिस बिबानगिरि बिद्युत दास बर' आरो माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि राजिब गहाय बिथांमोननि दैदेननायावनो बे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोननि दैदेननायावनो गोबां बिबांनि गुलि बारुदजों लोगोसे हाथियारखौ हमनो हादों गुजरातआव केबल ब्रिज बायनानै सा 91नि जिउ खहा मरबियाव थानाय माचु दैमानि सायाव थानाय मरबि केबल ब्रिजआ बायनायनि थाखाय थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै दासिम सा 91 जाफैबाय आरो दासिम सा 100सोखौ दैनि सिङावनो थानायनि सन्देह इन्डियानि एयारफोर्स नेभि आर्मी आरो NDRFनि हानजाया रैखा खालामनायनि हाबाखौ दासिमबो मावगासिनो दङ रिपर्टनि बायदिब्ला दालांनि सायाव सा 500सो सुबुंफोरा दंमोन नाथाय दालाङा हरखाबै बायनायनि थाखायनो सा 500सो सुबुंफोरानो दैयाव गोग्लैदों बे जाथाय जानायनि उनाव सोरखारि मावख'गिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों जेराव गोबांखौनो रैखा खालामनो हानाय जादोंब्लाबो दासिम सा 91नि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय आरो सा 100सोखौ दासिमबो दैनि सिङाव थानायनि सन्देह खालामनाय जादों प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिनानै जिउ गोमानाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावबाय गुजरातनि गिबि मन्थ्रियाबो जाथायजों जिउ गोमानाय नखरनो 4 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावबाय फोरमायथिनाय बादिब्ला माचु दैमानि सायाव थानाय मरबि केबल ब्रिजआ गोबां बोसोर सिगांनो बानायनाय गंसे जारिमिनारि दालां आरो बे दालांनि साखाथियावनो लावखार ओंखाम जाग्रा थावनिबो दं जायनाखि मरबि केबल ब्रिजनि गाहायावनो लावखार ओंखाम जाग्रा थावनि दं बेनिखायनो जाथायजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरा फ्राय टुरिस्टफोर होननानै मिथिहोदों ओनसोलनि एमएलएआ फोरमायथिनाय बादिब्ला दालाङा गोजाम जानायनि थाखाय दालांखौ जोबोद गोख्रैथिजों बावैसो सिगां फाहामफिननाय जादोंमोन आरो थांनाय सानब्रै सिगांसो बेखेवनानै होनाय जादोंमोन नाथाय बेखेवनायनि सानब्रै उनावनो बे गेदेर जाथाया जानो मोन्दों जायनि थाखाय दालांखौ मोजाङै फाहामै आरो मोजाङै नोजोर लाखियैखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रानो खुद्रिखांदों जाबाय थानाय मेन्स T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया साउथ आफ्रिकानि हेंथायै गेलेनायाव जेननो गोनां जाबाय पार्थ स्टेडियामाव खुंजानाय बे क्रिकेट गेलेनायाव भारतआ 133 रान आरो साउथ आफ्रिकाया 137 रान खालामनो हादोंमोन जेराव भारतनि सूर्या कुमार यादव बिथाङा 68 रान खालामनानै भारतनि हान्जाखौ 133 रान खालामनो हानायाव मदद होदोंमोनब्लाबो 5 उइकेटजों जेननो गोनां जादों बेराफारसेथिं पार्थ स्टेडियामाव खुंजानाय बे क्रिकेट गेलेनायाव साउथ आफ्रिकानि हान्जाखौ 137 रान खालामनो हानायाव साउथ आफ्रिकानि गेलेगिरि एडेन मार्क्रामआ 52 रान आरो डेभिड मिलारआ 59 रान खालामनानै मदद होदों नलबारिनि राजमेलायाव बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि हेमा मालिनी फैगोन नलबारिनि 89थि नलबारि राज महा-उत्सवनि अर्गानाइजिं कमिटिनि आफादगिरि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा बे खौरांखौ फोसावदों बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला 14 नभेम्बराव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैनायजों लोगोसे बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि हेमा मालिनी बिथाङाबो बाहागो लाफैगोन मख'नो गोनांदि 89थि नलबारि राज महा-उत्सवआ 7 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 13 सानसिम बे मेलाया थागोन
बेलथायनाय थाव रोगाग्रा गारिनिफ्राय थाव लायनो थांनायावनो साब्रैनि जिउ खहा आरो सा18आ खामजादों। बे जाथाया मिजोरामनि राजथावनि आइजलनि टुइरेल ओनसोलाव जादों। मिजोरामनि डिपुटि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला 22,000 लिटार पेट्रल रोगानाय गंसे गारिया लामायाव बेलथायदोंमोन। बेनि उनावनो गोबां सुबुंफोरा पेट्रलखौ लायनो थाखाय थुबुर जादोंमोन। गारिनिफ्राय थाव लाफुबाय थानाय समावनो गारियाव हरखाब अर नांदों, जायजों साब्रैनि जिउ खहा जादों आरो सा18आ खामजादों। सा18नि मादाव साबाया गाज्रियैनो खामजादों, बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। गाज्रि खामजानाय साबाखौ आइसिइउआव थिसननो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला पेट्रल रोगानाय गारिया बेलथायनायनि खावसे घन्टानि उनावसो गारियाव अरा खामदों, जाय जाथायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गंसे टेक्सि गारि आरो गंथाम मटर साइकेलाबो खामनानै सेवहांगार जादों। साउथ करियायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। 150 सुबुंफोरा थैनो गोनां जादों। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय हेल'विन फोरबो फालिनाय समावनो 150आ थैनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया साउथ करियानि राजथावनि सिउलआव जादों। कभिड-19नि थाखाय हेल'विन फोरबो बन्द खालामथ'नायनि उनाव बे बोसोराव फिन फालिफिननाय जादोंमोन, जेराव 1 लाखनिबो गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन। गोबां सुबुं थुबुर जानायनि थाखायनो आरो लामा फिसा जानायनि थाखायनो गावजों गाव नारला नुरला जानायजों लोगोसे बांद्राय सुबुंनि थुबुर जानायनि थाखाय खायसेया थाल गैयै जानानै गोग्लैदों, खायसेया ब्लाड प्रेसार बारा जादों। बेबायदिनो नारा-नाथार गावजों गाव नारला नुरलि जानायनि थाखायनो 151नि जिउ खहा जानो गोनां जादों। थैनाय 151नि मादाव 97आनो हिन्जावसाफोर आरो 54आ हौवासाफोर। थैनाय सुबुंफोरा गासैबो फ्राय 20निफ्राय 21 बोसोर बैसोनि सुबुंफोर जागौमोन। कभिड-19नि थाखाय थांनाय बोसोरफोराव हेल'विन फोरबोखौ फालिनो मोनैनि थाखायनो देग्लाय बयबो ओंखारनानै हेल'विन फोरबोखौ फालिदोंमोन। बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों आरो साउथ करिया हादराव बे बोसोरनि मादाव बेनो देरसिन जाथाय होननानै फोरमायथिदों। आसामजों लोगोसे भारतनि दाब दाब रायजोफोराव छठ फुजाखौ फालिदों। 30 आरो 31 अक्ट'बर साननैयै फालिनाय जायो छठ फुजाखौ। नाथाय दैयाव फुजा होनाय छठ फुजा होनायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। बरपेटानि मानास दैमायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। फुजायाव बाहागो लानाय शक्तिनगरनि बासुदेब घोषआ दैयाव गब'नानै जिउ खहा जादों आरो बिथांनि गोथै देहाखौ दा दै सिंनिफ्रायबो बोखांनानै मोननो हाबाय। सिखावै मोसौ फालांगि खालामनायनि दायाव गवालपारा पुलिसआ 6खौ एरेस्ट खालामदों। गवालपारा पुलिस थानानि असि पलास नार्जारी आरो मरनै पुलिस थानानि असि कृष्णाकाम बरदलै बिथांमोननि दैदेननायाव गवालपारा जिल्ला दाखाय दल ओनसोलनि जलजलि दैमानिफ्राय हमनो मोन्दों 6 आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोरखौ। फोरमायथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोरा नावआव 19 मोसौ लानानै बरपेटानिफ्राय गवालपारा जिल्लानि दाखायदलसिम लांगासिनो दंमोन। बेयावनो पन्चरत्ननि नरनारायण सेतुआव मोसौजों आबुं जानाय नावखौ हमनो हानायजों लोगोसे 6खौ हमनो हादों। हमजानाय 6नि मुङा फारियै 41 बोसोर बैसोनि हाबिबुर रहमान, 38 बोसोर बैसोनि मतलेब आली, 32 बोसोर बैसोनि मयनाल हक, 50 बोसोर बैसोनि हानिफ आली, 33 बोसोर बैसोनि आजमान आली आरो गुबुन सासे। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।